हेलौ लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोदान ब्लगजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन। ओमफ्रायो आं भिडिअखौ आं माने सन्जिता बसुमतारी ब्लगनिफ्राय आं बे भिडिअखौ लानाय जादों आरोना लोगोफोर। थेवब्लाबो नोंथांमोना नायनानै सापर्ट खालामलायबानो जाबाय। सोरबा नुदोंबा सोरबा माबादोंबा कन्टेक्ट बानायलायबानो जाबाय आरोना। ओमफ्रायो बिथांनिफ्राय बिनि बुंनायफोरखौ आं भिडिअखौ लानाय जाबाय आरो लोगोफोर। जोबोद दुखु मोनदों, माने एसे जेनेबा मिथिसारबावथों बा एसे गोसारबावथों होननानै आंबो भिडिअखौ आंनि चेनेलाव हगारनाय जाबाय आरो लोगोफोर। गाज्रि मोननाङा, दुखु मोननाङा, जोबजासेल' नायनां। माने गाबनो ओंखारबाय आरोना, आं गाबबाय, मेगन बुलायनाय। ओमफ्राय गाबखांनानै माने आङो भिडिअखौ माने भिडिअ बानायबाय आरोना लोगोफोर। बे बुंनायफोरखौनो माने ओरैबायदि गाबनो ओंखारबाय आरोना लोगोफोर। ओरैबायदि थानो हायासै आं, माने ओरैबायदि बिखायाव नांनाय बायदि मोननानै माने आंबो भिडिअ बानायबाय आरोना। आं बेनिफ्रायनो भिडिअखौ आङो लानाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं बानायब्रबबाय आरोना लोगोफोर भिडिअखौ। ओमफ्राय नोंथांमोना जोबजासेल' नायलांदो, माने खोनासंजोबलां आरोना बियो मा बुंदों। ओरैबायदि दुखु जानानै बुङो। जाय मानसिया थाम्बनेल आरो टाइटेलखौथ' नायनानै मिथिखाबाय लोगोफोर। आं बारा गोलाव बुंलिया, भिडिअआ जोबोद गोलाव जागोन, नोंसोरबो नायनो बरिं मोनगोन। बेनिखायनो आंनि बुंनायखौ बारा गोलाव खालामला आरोना। नैबे जोंहा बुंनायखौनो खोनासंलांदो आरोना लोगोफोर। जोबोद दुखु मोनदों। जाय मानसिया, जाय हौवाया नोंखौ थैस' थांस' गावनि जिउनिसायबो नोंखौ साबसिन मोजां मोनो, बियो बेखौ गारनानै थाङोबा आरो इयुनाव मालाबाबो मोजां जानाय नङा आरोना लोगोफोर। ओमफ्रायो ओरैबायदि गावनि जिउनिसायबो साबसिन मोजां मोनो माने बियो गावनि हिन्जावखौ। ओरैबायदि दुखु आरोना। आं भिडिअफोरखौ नायबाय थादों, ओमफ्राय अब्लाबो आं माने नायबाबो माने नैबे गावनिनो फेमिलि जानो हागौ, गावनिनो न'खरनि फेमिलि जानो हागौ आरोना। बेबो होनखादों न'खरनिनो होननानै बे बिथाङा। ओमफ्रायो ओरैबायदि दुखुनांथाव खोथा बुंबाय आरोना इयो। नोंगौ, गासिबो सैथो। ओमफ्रायो जुदि बियो गावनि गोसो जानानै सोरबा हौवाजों खारखोमा लांदोंबाबो बियो इयुनाव खस्थ' आरो दुखु सहायखानांगोन। जाय हौवाया गारनानै थांजादों बे बेसेबां गावनि जिउनिसायबो साबसिन मोजां मोनो बायदि खोथा बुंदों आरोना इयो। जाया लोङा थाबाय दं, ओरैबायदि दुखुआव दं। नोंगौ, गावनि जिउनिसायबो साबसिन मोजां मोनग्रा मानसिया मालाबाबो बावनो हाया। ओमफ्राय आरो बै मानसिया जायबायदि दुखु होलांदोंना, बियो ओरैबायदि दुखु खस्थ' सहायनांगोन, इयुनाव माने सान्थि जानाय नङा आरोना। बियो साननैसोल' सान्थिखौ मोननो हागौ। बियो मालाबा बे गावनि बिसि, गावनि हौवा सिगांनिखौनो गोसोखांफिननांगोन आरो गावनि हौवाजोंनो लानानै बिसोरो नांलाय खमलाया जानो हागौ। ओमफ्राय बेखौ साननानै सोरबा जेनेबा गाव थांदोंबा आरोना, गाव गोसो जानानै थांदोंबा, ओमफ्रायो जुदि गाव गोसो जानानै थाङाखैब्ला सोरबा किडनेपफोर खालामदोंबाबो बे मानसिफोरखौ जाहाथे जेबो खालामालासिनो मोजां हगार हरगोनखौ आसा खालामनाय थाबाय आरोना। आं बिराद दुखु मोननानै भिडिअखौ बानायब्रबबायसो आरोना लोगोफोर। नोंसोरो बे बुंनायखौनो जोबजासे नायलांदो आरो लोगोफोर। गैया, गोबां इउटुबारफ्रानो भिडिअ खालामबाय, गोबाङानो मिन्थिबायबो आरो गोबाङानो हेफाजाबबो होगासिनो दङ। दासिमबो अब्लाबो रिजाल्टखौहाय जेबो मोननाय जायाखै। ओरै जाया नङा, ओरै जाया नङा, ओरै जोंनि फेमिलिफ्राबो खारगासिनो दङ, जोंनि बाजै आरो आंनि बियानैखौ नागिरनायावहाय। अब्लाबो जों दासिमबो जेबो खबर मोनाखै। बेखायनो आं दिनै स्पेसियेलि आंनि बाजैनि थाखाय बे भिडिअखौ लाबोदों। जुदि बाजैया गावनि गोसोजों थांमारदोंब्ला अभियासलि 100% आंनि बाजैया आंनि चेनेलनि नामखौ मोजाङैनो मिन्थिखायो। बाजैया आंनि भिडिअखौ नायगोन, आं बेखौ मिन्थिखागौ। बाजै, नों अननानैहाय आं नोंखौ खावलायदोङो, नोङो हारसिङै जुदि गोसो जानानै सोरजोंबा थांदोंब्ला अननानै प्लिज जोंनो खनसे खबर हर। आं आखाइ खबजोबो बाजै, प्लिज नों जोंनो खनसेल' खबर हर बाजै। नोंनि थाखाय जोंहा दिनै न'खराव बिराद जानो लोंनो सान्थि, उन्दुनो सान्थि गैयै जानानै दङ। अननानै नों जोंनो खनसे खबर हर बाजै, खनसेल' जोंनो खबर हर। नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव
नोङो जेरैबाबो नोङो जुदि आखायाव मबाइल मोनाखैबाबो नोङो जेरैबाबो खायदाफोर खालायनानैहाय जोंनो खनसे नोङो खबर हरनो सेस्था खालाम। जों मिन्थिया नों गावनि गोसोजों थांदों ना नोंखौ सोरबासो किडनेप खालामदों। जों मिन्थिया जों नोंखौ बिराद नागिरबाय थादों नाथाय दासिमबो जों मोनाखै। नोंखौ जों बेबायदि ससियेल मिडियायाव लाबोनो गोसो गैयामोन बाजै, नाथाय जों जेरैबो राहा नागिरनानै मोनैयावहाय उफाय गैयियावसो लाबोदों। जों मिन्थिया नों गावसो गोसो जानानै थांदों ना नोंखौ सोरबा लांखारदों। जुदि नों गावनि गोसोजोंहाय नोङो थांमारदोंब्ला नोङो गावजों लोगोसे नों गावनि बे अन्थाव बाथाव हौवासा गथ'खौ नों मानो बिनि फिउचारखौ नों मानो बरबाद खालामनो नागिरदों बाजै? नों मानो इनि बरबादखौ खालामनो नागिरदों? नोंनि फिसालानि मोखाङाव नाय, नों नोंनि फिसालानि मेगनाव नाय, नोङो मोजाङै नाय, अब्लानो नों बुजिगोन बिनि फिउचारा मा जागोन। नों गुबुन हौवाजों थांदोंब्ला, गावनि असे हासबेन्डखौ जुदि नों गारनानै थांदोंब्ला, अब्ला नोंखौ ना नोंनि हौवाया नोंखौ थैजासे नोंखौ नायगोन होननानै नों मालाबाबो दासान। नोंखौ साननैल' नायगोन बाजै, नोंखौ साननैल' नायगोन। बिनि उनाव नोंखौ बरबाद खालायगोन। जाय मोजां हौवा ना, बियो मालाबाबो हौवा गोनां गथ' गोनां हिन्जावखौ मालाबाबो बेबायदि मालायनि न'खरखौ बरबाद खालामना होआ। नों गावबो बरबाद जागोन आरो नोंनि बे अन्थाव बाथाव फिसाला हौवायाबो बरबाद जालांगोन। बिनि लाइफआ बरबाद जालांगोन। नों बेखौ मोजाङै नों गोथौयै सान बाजै। बेखायनो आं नोंखौ खावलायो, नों गावनि गोसोजों थांदोंब्लाबो सोरजोंबा जुदि नों फैनो हायाखैब्लाबो, नोंखौ जाय हौवाया लांदों बियो नोंखौ फैनो होआखैब्लाबो, नों जोंनो खायदा खालामनानैब्लाबो खनसे कल खालाम, जों नोंखौ लायगोन बाजै। नोंनि थाखाय बेसेबां रां थाङो, नोंखौ लायनायाव जों नोंखौ लायगोन। जों नोंनिफ्राय खबर मोनाखैब्लाबो गोबां रां गारनानैब्लाबो नोंखौ दिनै नागिरगासिनो दङ, अब्लाबो जों नोंनि खबरखौ जेबो मोनाखै। बेसेबां न'खराव मेगनाव मोदै लानानै दङ आंनि बिदाया नोंनि थाखाय दिनै जाया लोङा लामा मानि गाबदों, गारि सायावबो गाबदों, गारि सालायनाय समावबो गाबदों। नों अननानै बुजि बाजै जोंनि न'खरनि दुखुखौ। संसारा जादों जेब्ला बयनिबो न'खराव एसे नांलाय खमलाया जाखायो। नों बेखौ मालाबाबो दासान रावनिबो न'खरा नांलाय खमलाय जाया होननानै। बयनिबो न'खराव संख्रि बानलुनि नांलायनाया जाखायो। बेखौहाय नों बेलेगनाव थाङोब्ला, गुबुनजों थाङोब्ला जे नोंना नांलायलायनाया जानाय नङा, बेबायदि नों मालाबाबो दासान। नों जाय हौवाजों थांदोंना, नों गुबुन हौवाजों थांदोंब्लाबो नोङो मालाबा समाव सानसेब्लाबो नांलायनाय जागोन। अब्ला नोङो मा खालामगोन? अब्ला नों बै सिगांनिखौनो नों गोसोखांफिनगोन। नों जायखौ गारनानै फैदों बेखौनो नों गोसोखांफिनगोन आरो बेखौ लानानैनो नोंसिनाव बिराद नांलायलायनाय फैगोन। दानि हौवाजों जेरैबायदि गोजोन संसार नों मोनजादों, माब्लाबानि समाव नांलायनायाथ' जाखायो। बेखौ सहायनानै थानो हानायासो जों हिन्जावफोरनि देरसिन गुन बाजै। बेखौ नोंबो बुजिनो हाखायो। जुदि नोङो गोरोन्थियावनो नोङो थांफ्लांदोंब्ला, नोङो मोजाङै साननानै जोंखौ खनसे फन खालाय। आं नोंखौ गले गले खावलायो बाजै, आं नोंखौ गले गले खावलायो, नों अननानै जोंखौ खनसे फन खालाय। जुदि नोंसोरो बै समाव माब्लाबाफोर उननि समफोराव नोंसोरो नांलायनायफोर जायोब्ला, नोङो जाय हौवाखौ नों दा गारनानै थांदों बे हौवाखौ नों गोसोखांफिनगोन। जुदि बै समावहाय नों गोसोखांफिननाय समा जुदि लेट जानानै थाङोब्ला, गोबाव जानानै थाङोब्ला, अब्ला नों गारनानै थांनाय हौवाया नोंखौ जुदि आंनो नांला होनोब्ला, नों अब्ला मा खालामगोन? नों गाबै गाबै नों थानांगोन। नों मेगनाव मोदै लानानै नों दा जेरैबायदि नोङो सिगांनि हौवानाव दुखु जायो, माब्लाबाफोरथ' दुखु जायो, जादों, जानांदों, जानांगौ, जाखायो। बयनिबो न'खराव बेबायदिया जाखायो, जाया नङा जायो, जायाखौ रावबो बुंनो हाया। अब्ला नों मा खालायगोन? जुदि नोङो
बै सिगांनि दा गारनानै थांनाय हौवाखौ नोङो गोसोखांफिनोब्ला बै समाव जुदि बे हौवाया नोंखौ नांला आंनो नांला होनोबा नों मा खालायगोन? नोङो सान हर नों मेगनाव मोदै लानानै थानांगोन आरो नोंजों लोगोसे नोंनि अन्थाव बाथाव फिसाज्लानि लाइफआबो बरबाद जागोन बाजै। नों बेफोरखौ सान। बेखायनो बे खम समावनो बे सानब्रै सानबानि गेजेरावनो सप्तासेनि गेजेरावनो नोंखौ नागिरबाय थानायावनो नों जोंनो खबर हर, जों नोंखौ लायगोन। नोंनि थाखाय बेसेबां फैसा थाङो जों गारगोन। जोंनो नोंसोरखौल' नांगौ बाजै। जोंनि न'खराव नोंसोरनो सबसे इम्परटेन्ट बाजै। गोबां गाबबाय बाजै नोंनि थाखाय। गोबां दुखु खालामबाय, दिनैसिम दुखु खालामगासिनो दं। नों अननानै बुजिदो। जुदि आंनि बिदाया नोंखौ अनामोनब्ला ना, नोंनि थाखाय जायहा नोंखौ हमनानै हरगोन बेनो 50,000 होनो राजि जादों। जुदि नोंखौ अनामोनब्ला ना, आंनि बिदाया बेबायदि राजि जानाय नङामोन। जोंनि न'खरा मिडल क्लास फेमिलिनि, नों मिन्थिखायो जोंनाव एसेबां रांबो गैया। अब्लाबो नोंनि थाखाय माबा मोनसे खालामनानैब्लाबो बेखिनि रांखौ हरनो राजि जादों। नोंसोर बिमा फिसाया जोंनि फेमिलिनि थाखाय बेसेबां गोनांथि। आंनि बिदाया आंनाव सोङो माबाफोर खबर मोनदोंना मोनाखै, माबाफोर एसेफोर सोरबाफोर माबाफोर खिन्थाहरबायदों नामा होननानै। गैया, रावनिफ्रायबो खबरानो फैया। नायो जों सान हर नेबाय थायो माबाफोर खबर फैगोन नामा होननानै। ओरै जाया ओरै बयनोबो खबर हरबाय, गोबां जायगायावनो खबर हरबाय, अब्लाबो खबर मोनाखै। सोरबाफोर जुदि आंनि बिबाजै आरो आंनि बियानैखौहाय गोरोन्थियावनो किडनेप खालामफ्लांबायबा, जुदि जोंनो खिन्थाहरनो उसुबिदा मोनदोंब्ला नोंथांमोना गारिफ्राव थिखोनानै हर, नङाबा लामायाव दोननानै थां। जों नोंथांमोनखौ जेबो साना। नङाब्ला जोंनो फन हर, जों लायगोन। नोंथांमोना मा लुबैयो जों बेखौ हरगोन। जों सिगांनिफ्रायनो होनखादों आरो जों दासिम बुंबाय थादों, जोंनो मानसिखौल' नांगौ, जोंनो आरो जेबो नाङा। जाय आदामोना, जाय बिथांमोना जोंखौ जोंनि बाजैखौ नागिरनायाव जेसेबां मानि मदद खालामगासिनो दङ, बिथांमोनखौ जों हाजासे जों साबायखर बावो आरो जों आसा खालामो मोनजासिम नागिरनानै जोंनो होफैगोन होननानैहाय। गोबां रायजो राजाफ्रा मदद खालामदों, जों मिथिगौ। आंनि बिदाया गावनि फिसाज्लाखौ मालाबाबो सानसेबो जोनोम जानायनिफ्राय दिनैसिम गथना जानायसिम सानसे साननै सानथाम गारनानै जेरावबो थाहैयाखै। बे मानसिनिफ्राय दिनैसिम सानब्रै सानबा गोजान जानांनानै दङ। अब्ला बिनि गोसोआ माबायदि खामग्लिदों बेसो मिन्थिगौ। गावनि थैनि फिसा बिनि गोजानाव थानांनानै दङ दिनै सानब्रै सानबा। बिनि सायाव मोनसेबो खबर गैया। माबायदि दं, माबायदि गैया, अब्ला माबायदि दुखु जागोन बिनि बिफाया, बेखौ बेसो मिन्थिगौ। नों दिनै गावनि बे गथ'नि बे गथ'नि थैनि बिफाखौ जुदि नों बाजैया गावनि गोसोजों थांदोंब्ला, जिबायदि नोङो सोगाबदों, नोंबो सानसे बेबायदिनो गाबनांगोन बाजै। नोंबो गाबनांगोन। आरो जायफोरा गोरोन्थियावनो किडनेप खालामफ्लांदोंब्ला, बिथांमोना जोंनि मेगननि मोदैखौ नायनानै अननानैहाय गले गले खावलायो, जोंनो बे मानसिखौ जोंनो गथायदो। आंनि बिदाया गोबां दुखुआव दङ, गोबां दुखु मोनो। लोगोफोर बेबायदि दुखु दाहाखौ नुयोब्ला आंनि बिदाखौ आं बेबायदि गाबनाय
आं नुफेराखैमोन दिनै गावनि असे बिसि गावनि असे फिसाला गोमाजानायाव बियो गोबां दुखु जादों जानो लोंनो थिनब्लाबो जाया माबायदि जानो हानो लोगोफोर जाय मानसिया सबसे गावनि इम्परटेन्ट बियो गैयाब्ला माबायदि जानो लोंनो हानो माबायदि सान्थिखौ मोनगोन हाजारबाबो नाबाजै गावनि आंगो बिफाया गावनि थैनि बिफाया गावनिखा जेब्लायबो हाजारखि नांलाय बुलाय गावनि बिफाया बिफाखा सानसेब्लाबो बियो गावनि बिफाखौ होसोखागोन नों दा बिनिफ्राय गोजान खालामदोंबाबो बियो गावनि बिफाखौ ना सानसेब्लाबो होसोखागोन नों मालाबाबो साननो नाङा जे बे गावनि बिफाखौ माब्लाबाबो बे नुनाय नङा बे होसोनाय नङा बे नागिरनाय नङा होननानै जुदि बियो नागिरनानै उनाव मोनो नैबे दा हगारनाय भिडिअफोरखौ बियो जुदि उनाव गिदिर जानानै बुजिनो रोंनानै जेब्ला नुयो अब्ला नोंखौ मा सानगोन अब्ला नों बेफोरखौ सानदोंना बाजै आं नोंखौ मोजाङैनो बुङो बाजै नों खनसे जोंनो फन हर प्लिज न'आव गोबां गोदाव सोराव जानानै दङ आरो नोंनि हासबेन्डआ नोंखौ अनामोनब्लाना नोंनि असे नोंनि हौवाया नोंखौ अनामोनब्लाना आंनि बिदाया नोंखौ अनामोनब्लाना नोंखौ बेबायदि हालाय हाफाय नागिरनाय नङामोन नोंनि थाखाय बेसेबां गाबदों नों मिथिगौना अभियासलि नों आंनि भिडिअखौ नायगोन नों जुदि सोरबा हौवाजों थांदोंब्ला नों गोसो जानानै जुदि नों न'खौ गारनानै थांदोंब्लाना नों 100% अभियासलि नों आंनि चेनेलखौ नायगोन मानोना नों आंनि चेनेलनि नाम गासैबो नों मोजाङै मिथियो नों नायगोन नों आंनि भिडिअखौ नायनानै नों खनसे फन हर बाजै प्लिज आं नोंनाव गले गले खावलायो अननानै खनसेल' फन हर जों नोंखौ जेबो बुङा जों नोंखौ रायाबो नों जोंनो खनसेल' खिन्थाहर प्लिज बाजै आं नोंखौ गले गले आखाइ खबजोबो नों आंनि भिडिअखौ नायदों आं मिन्थियो नों नायगोन जुदि नोंनि आखायाव मबाइल दङब्ला नों गोसो जानानै थांदोंबा अभियासलि नोंनि आखायाव मबाइल गंसेथ' थागोन अननानै नों खनसे खबर हर बाजै खनसेल' खबर हर आं खावलायदों बेनोसै रायजो राजाफोर आंनि दिनैनि भिडिअआ आंनि बुंनायाव माबाफोर भुल जाबायब्ला अननानै आंखौ निमाहा होदो आंनाव एसेबां मानि नलेज गैया बाजै नोंखौ बुजायनो अब्लाबो आंनाव जिखिनि एसे बुजिनो हानाय गियान दङ आं बेजोंहाय नोंखौ आंनि बिबाजै असे हिसाबै आं नोंखौ खावलायदों नों आंनि बे फंनैसो खोथायाव नों जोंनि न'खरनि दुखुखौ बुजिगोन होननानै आं सानो गोजोन्थों रायजोफोर आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै